खुलुमबाय, आं माइनाव बसुमतारी। गिबियावनो बर' रादाब खोनासंनो मोजां मोनग्रा बयबो नायगिरि नोंथांमोनखौ आंनि बड' चेनेलाव बरायबाय। लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय। नोंथांमोननि थाखाय लानानै फैबावबाय आं गोदान मोनसे रादाब। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि रादाबाव दङ साननैनि हाबाफारिजों गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि बिथाङा आसामनि गुवाहाटी नोगोरमायाव दावबायफैबाय। खमैबो 1 लाखनिबो बांसिन सुबुं गौमानि हाबाफारियाव बाहागो लादों। गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि बिथाङा आसामनि गिबि मन्थ्रि हेमन्त बिश्व शर्माजों लोगोसेनो बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथांजों लोगोसे बिजेपि दोलोनि गागि दैदेनगिरिफोरनि बाहागो लानायाव गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि बिथाङा मोनसे गेदेर सुबुं गौमा मेलाव बाहागो लायो आरो गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिया आसामाव दावबायफैनायनि लोब्बाजों गासै 11,600 कौटि रांनि अनथोबखौ आसामनि थागिबिफोरनो होफैदों। गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि बिथाङा गासै 11,600 कौटि रांनि गुबुन गुबुन बिथांखि एबा प्रजेक्टफोरखौ बेखेवना होनायखौ मिथिना मोननाय जादों। गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि बिथाङा आसाम रायजोनि थाखाय गुबुन गुबुन प्रजेक्टफोरखौ बेखेवनाय एबा अन्थाइ खाम्फा गायसननायनि गेजेराव गिबियाव गासै 1,451 कौटि रांनि बिश्वनाथ सारियालिनिफ्राय गहपुरसिम थांनाय 4 लेननि मोनसे अन्थाइ खाम्फाखौ बेखेवनानै होदों आरो बेजों लोगोसेनो कामाख्या मन्दिर जौगाखांनायनि थाखाय 498 कौटि रांनि अन्थाइ खाम्फाखौबो बेखेवनानै होदों आरो गुवाहाटी मेडिकेल कलेज जौगाखांनायनि थाखाय गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि बिथाङा गासै 3,250 कौटि रांनि प्रजेक्टखौ बेखेवनानै होदों आरो गुवाहाटी नेहरू स्पर्टस स्टेडियाम फोजौखांनो थाखाय 832 कौटि रां, करिमगन्ज मेडिकेल कलेजनि थाखाय 578 कौटि रां बेखेवनानै होनायखौ मिथिना मोननाय जादों। बर' हारिनि थाखाय मोनसे गोजोनथाव रादाब। आसाम फुटबल गौथुमनि गाहाय नेहाथारि ड सांग्रां ब्रह्मआ अल इन्डियान फुटबल फेडारेशननि नेशनेल मेम्बार महरै सायख'जाबाय होननानै खौरां मोननाय जादों। चिरां जिल्लानि बासुगाव थानानि सिङाव थानाय तिलगाव गामिनि जोंख्लाब दैमारिया बोहैथि दाननि 1 फेब्रुवारिनिफ्राय गोमानानै दङ होननानै खौरां मोननाय जादों। चिरां जिल्लानि बासुगाव थानानि सिङाव थानाय जयमन दैमारिनि फिसाज्ला जोंख्लाब दैमारि 35 बोसोर बैसोनिया बोहैथि दाननि 1 फेब्रुवारि खालि गोमानायखौ मिथिनो मोननाय जादों। न'खरनि मानसिफोरा फोरमायनाय बादिब्ला जोंख्लाब दैमारिया खर'आ बारा मोजां नङा होननानै फोरमायथिदों। सोरबाफोर नुसनबायोब्ला 60017111673 नाम्बाराव खौरां हरनो थाखाय न'खरनि सुबुंफोरा खावलायदों। तामुलपुर जिल्लानि कुमारिकाटा सेसापानि गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव फैगौ फेब्रुवारि दाननि 23 आरो 24 खालाराव साननैनि हाबाफारिजों 115थि मागो पुर्णिमा फोरबो आरो 16थि स्वरुप तिथि प्रचार संसदनि बोसोरसालिया जथुम्माया खुंफुंजागोन होननानै खौरां मोननाय जादों। बे बोसोरसालिया जथुम्मानि हाबाफारिखौ खुंफुंनो थाखाय सायनासालिनि गाहाय खुन्थियालायखौ इसोरनि मुं लानायजों गायसननाया जाबाय मुलुगनां गोजोननि थाखाय मिरु संसदनि अधिनायक रमेश चन्द्र ब्रह्मनि जयग आहुति होजेननायजों मावफुंनाय जायो आरो जथायै आहुति होनाय जायो। 115थि मागो पुर्णिमा फोरबो फालिथायनि गेवलां सावरायमेल जथुम्मायाव बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर', आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारि, लकसभानि एमपि दिलीप शइकिया बिथांमोनजों लोगोसे गोबां आलासिफोरा बाहागो लागोन होननानै खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायथिदों। मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 56थि थान्दै जथुम्माया 2-3-4 फेब्रुवारि सानाव सानथामनि हाबाफारिजों खुंजानाय हाबाफारिया मैया जोबनानै थांबाय। जोबथा सानाव हारिमुवारि हान्जा सुरनाय हाबाफारि लानाय जादोंमोन आरो बे हाबाफारिखौ बेखेवनानै होदोंमोन दुलाराय बर' हारिमु आफादनि आफादगिरि बिजुएल नेलसन दैमारि बिथाङा। सोलिफु दाननि 15, 16 आरो 17 खालाराव खुंफुंजानो गोनां जारिमिनारि संकस खेराइसालिनि लाइ खुन्थियाखौ मैया गायसनजेनबाय। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय रायमना नेसनेल पार्कनि बेन्दोङाव थानाय जारिमिनारि संकस खेराइसालि फोरबोखौ 9थि खेब गाजा गोमजायै खुंफुंनो थाखाय इएम रेवरेवा नार्जारिया लाइ खुन्थियाखौ मैया गायसननायजों लोगोसे फिरफिला बिरहोनाय हाबाफारिया मोजाङै मोजां जोबनानै थांबाय होननानै खौरां मेलनि गेजेरजों फोरमायथिदों।
गायदे हेलेना गोसोखां काबादि बादायनायाव क'क्राझार जिल्लाया देरहासार जानो हादों। एबसुनि 56थि थान्दै जख'न्थाइजों लोब्बा लाखिनानै बादायनाय आइजोफोरनि मुंख्लं गायदे हेलेना बसुमतारी गोसोखां काबादि बादायनायाव क'क्राझार जिल्लाया काबादि हान्जाया चिरां जिल्ला काबादि हान्जाखौ फेजेनना देरहासारनायनि ट्रफिखौ आवथायनो हायो। बिनि सिगां क'क्राझार दोलोआ उदालगुरि जिल्लाखौ सेमिफाइनालाव फेजेननानै फाइनाल गेलेनो खाबु मोन्दोंमोन होननानै मिथिनो मोननाय जादों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय सा सामथाइबारि ब्रह्म मन्दिर कन्स्ट्राक्सन कमिटिया 100 रांनि टिकेट लानानै लाख थाखानि खार खाफाल नायनो हानाय लटारि खेला लानानै फैदों। फैगौ 22 मार्च 2024 मायथाइनि गेजेराव होगोन होननानै बिथांमोना फोरमायथिदों। बेनिनो खेलानि टिकेटखौ चिरांनि कासिकाट्रानि बास स्टेशनाव फानगासिनो दङ होननानै मिथिहोदों। टिकेटनि बेसेना 100 रांल' लोगोसेनो अनलाइननि गेजेरजोंबो लानो हागोन होननानै बिथांमोना फोरमायथिदों। अनलाइननि जानबुं नाम्बारानो जाबाय 7065565887। खेलानि बान्थाखौ गासै मोन 11था होननानै बिथांमोना फोरमायथिबावदों। लोगोसेनो खेलाखौ बरपेटा जिल्लानि हावलियाव जेरै होदों थिग बेबादिनो एखे रोखोमैनो जागोन होननानै फोरमायथिदों। खेलाखौ मोनानि 9 रिंगायाव होनाय जागोन आरो खेलाखौ सा सामथाइबारि फेसबुक पेजआव लाइभ होनाय जागोन होननानै खौरां बिजोंनि गेजेरजों बिथांमोना फोसावनानै होदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गाबोन फिन गोदान रादाब लानानै लोगो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अननानै लाइक, शेयार, कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।